थाखाय माखासे बाथ्राखौ रोखायै बुंनानै होनो आं लुबैदों। आसोल बाथ्राफ्रा जाबाय जे 2003 मायथाइयाव बिएलपिनि नेताफोरजों दैदेनगिरिफोरजों गोदोनि एनडिए सरकार आसाम सरकारा ट्राइपार्टाइट टक्स खालामै जोबथानायाव 2003 नि 10 फेब्रुवारियाव गोदान मोनसे एकर्ड साइन खालामदोंमोन। बे एकर्डनि गेजेरजों बिटिएडि मुंनि मोनसे अट'नमास टेरिटरिनि जोनोम जादोंमोन आरो बे बिटिएडि ओनसोलखौ बेंनो थाखायनो भारत संबिजितनि 6थि सिडिउलखौ सोदांलायनानैब्लाबो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल नामनि मोनसे गभर्नमेन्ट मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ एपारेटआ दानानै होदों आरो बिनि गेजेरजों मेक्सिमाम अट'नमि बर'फोरनो होनाय जादोंमोन आरो बे बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्टआव गासै 3079 गामि हाबदोंमोन। ओमफ्राय 95 गोदान गामि हाबबावनांगौ। नाथाय मा जाहैबाय 17 बोसोरनि उनाव गोबां डेभेलपमेन्टनि खामानि दामानि जाखांनायनि उनाव बै समनि एबसुनि आफादगिरि प्रमद बर' इउपिपिनि माखासे लिडारफोर एनडिपिनि मोनब्रै फेक्सननि लिडारफोरखौ दिल्लीयाव लांनानै ड्राफ्टखौ सिगाङाव दिन्थिया हसिया हरखाब रोखोमैनो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव दिल्लीयाव गोदान मोनसे गोरोबथा खालामनाय जाबाय। बे गोरोबथा खालामनाय समाव बर'नि खुनु आफादफोरनि दैदेनगिरिजों रावबो सावरायाखै। ना भारतखौनो सावरायदों ना बर' आफादफ्रा सावरायदों, एबसु सावरायदों ना एनडिएफबो सावरायदों। सावरायाजासे रावबो फोथायनायाव लाखियाजासेनो मा खालामबाय हरखाबै हरजों हर लाखोमालायनानै गोदान मोनसे गोरोबथा खालामबाय आरो बिटिएडि नामखौ माबा बिटिआर दोनबाय जाहैबाय आरो बिटिएडिनि जेसेबां खोलाहा मोनखानाय बाउन्डारि सिमा गामिफोर जेराव नन ट्राइबेल पपुलेसना बांसिन बेखौ दानजोबनानै गोदान माखासे डेसिमिनेल क्रस होजोबबाय। लोगोसे जिखिनि अट'नमिनि डिग्री पावार एन्ड फांसन होदोंमोन बेखौबो दाननानै लांफिननायनि 2020 नि 28 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै फारि फारि गांसे ना गांसे मोनसे ना मोनसे गोदान अर्डार नटिफिकेसन होजोबदों। डिसिफोरखौनो पावारखौ हरजोब्बाय, बाउन्डारिया दानजाजोबनोसै। दा 3079 गामिफोरनिफ्राय जुदि 1210 खान जुदि गामि दानजाबावो मा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल जाबावगोन बे, मा सिक्सटिभ जाबावगोन बे। बिनि एग्जामखौबो जों मोनबावबाय नै दाख्लै कयेक बोसोर सिगां 2022आव उदालगुरि जिल्लानि गोदान मेपआ मा रोखोम जागोन बिनि मेपखौ खोनानो मोननाय मथेब्ला आनजाद नायनो थाखाय बाउन्डारि कमिसना हगारदों जाहैबाय माबायाव ससियेल मिडियायाव दानख्लाबजोब्बाय। दा थांखि मा जाहैबाय साबजेक्टआबो दानजाजोबनोसै, पावाराबो लांजाजोबनोसै, हायाबो गैला। थांखि मा जागोन जोंनि बड'लेण्डनि जिथु कनसेप्ट बे कनसेप्टआ दिनै सेस जाबाय। दा जों बुंदोंमोन सावरायनांगौ, सावरायनो गोसो गैयासै। लास्टआव थाङै उपाय गैयैयाव बोसोरनि बारखांनायनि उनाव जोङो गुवाहाटी हाइकर्ट सुप्रिम कर्टनि मदद बिहैनो गोनां जादों। थांनाय दाख्लै 2022 मायथाइनि डिसेम्बर दानाव गुवाहाटी हाइकर्टआव जोङो मोनसे पिआइएल केस होदों गुवाहाटी हाइकर्टआव आरो बे पिआइएल केसनि हियारिंआ दाख्लै मार्च मासनि 17 तारिखआव जानानै थांबाय। बेवहाय जोंहा साथाम उकिल दं। सासे सुप्रिम कर्टनि उकिल मनज गस्वामी, गुवाहाटी हाइकर्टनि बिराद सेनियर गोरों सासे एडभकेट दं कमलयान चौधुरी, सासे जुनियर दं राणा सिंहा। दा बिथां साथाममोना प्लिड खालामनायाव बुंदों जे बर'फोरनो सिगाङाव 6 सिडिउलखौ होनाय जायाखैमोन, नाथाय अटल बिहारी वाजपेयीनि दिनाव बर'फोर मेक्सिमाम अट'नमि 6 सिडिउलखौ एमेन्डमेन्ट खालामनानैब्लाबो बिटिसि होनाय जादों। मेक्सिमाम अट'नमि पावार एन्ड फांसन साबजेक्ट गोबां होदोंमोन, नाथाय दुर्भाग्यजनकभावे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'नि खुनु आफादनि दैदेनगिरिफोरजों सावराया हसिया हरखाबै गोदान एकर्ड खालामनानै आरो बे गोदान एकर्डनि माखासे डेसिमिनेल क्लजफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि नाम बा दहाय होनानै
BTDनि पावार एन्ड फांसन बाउन्डारिखौ लांजोबफिननो नागिरदों बिराद दुखुनांथाव बेखायनो अनारेबल गुवाहाटी हाइ कर्टआ बे बर'फोरनो जास्टिस होनांगौ बिराद अन्याय जानो थांगासिनो दं बेबायदि होननानै प्लिड खालामनायाव अनारेबल गुवाहाटी हाइ कर्टनि चिफ जास्टिस बिथाङा आंबो बेवहाय हाजिर दंमोन बे बिसारसालियाव बिथाङा बुंदों बिदि बिराद दुखुनांथाव इट इज ए भेरि इन्टारेस्टिं केस बेखौ लानांगौ होनना लाबाय आजावबाय एक्सपेक्ट खालामबाय लोगो लोगो भारत गभर्नमेन्टनिफ्राय फैदों एडिशनेल सलिसिटर जेनेरेल आसाम गभर्नमेन्ट एडभकेट जेनेरेल बिटिसिनिफ्राय सानै दंमोन एडभकेट बिथांमोननो लोगो लोगो नटिसखौ इसु खालामो आरो 4 सप्ताहनि गेजेराव बिथांमोना बे मोनथाम गभर्नमेन्टआ गुवाहाटी हाइ कर्टआव गावसोरनि केसखौ होनांगौ आरो फैगौ मे दाननि 9 तारिखआव आरोबाव सेकेन्ड हियरिं जागोन दा मेटारा केसआ अलरेडि गुवाहाटी हाइ कर्टनि डमेनाव थांबाय बेखौ लानानै गावजों गावनि गेजेराव सोरनिबा मुर्ति बानायना सावनाय आरिनाय सैमा अमा हाननाय लासिं सिं माबोरै जाखो मैया खोनानो मोन्दों जोंनि मुसुखा बानायनानै सावला जोब्बाय जाहैबाय आंखौथ' जुथा सेन्देलजों जोबावदों आं दहायसो नुसनदों ओमफ्राय जोंनि माखासे केस होग्रा लोगोफोरखौ न'आव थाङै थाङै सिगिहैदों इउटुबनि चेनेलनि मानसि लांनानै उल्थां फाल्थां इन्टारभिउ लाहैदों आंबो थगायनानै लायदों सहि आरो दा फोसावगासिनो मिसा मिसि खोथा जोंनो एसे हल बिटिआरनि सुक्तिनि एगेन्स्टनो केस होदों होननानै बे मिसा खोथा जोङो होनदों जे 2003 आव बिएलपिजों सुक्ति जानानै जे बिटिएडिआर बिटिसिनि जे बाउन्डारि 3079 गामि हाबखाबाय 95 गामि हाबबावनांगौ बे मोनसेबो गामि दानजानो मोना जेसेबां पावार एन्ड फांसन साबजेक्ट होबाय मोनसेबो पावार एन्ड फांसन एमाउन्ट डिग्री दानो मोना मोनसेबो साबजेक्ट दानो मोना बिटिसि आरो बिटिएडिआर सिगाङाव जेरै दं दा जेरै दं एस इट इज बेनि स्टेटासखौ बे मेनटेन जानांगौ रेस्टोर जानांगौ जोंनि आपिलनि मेइन मन्थ्र बिसोर सोरबा एनडिपिनि केसआव उइद्र जानाङा एनडिपिनि बिदा फंबाया आफ्टार सारेन्डार रिलिफ मोननाङा रिलिफ मोननाङा साख्रि मोना जों बुंनो थाङाखै कार्बि आंलंनि बर' फिसाफ्रा ट्राइबेल स्टेटास मोननांगौ जों बेखौ होबथानो थाङाखै बुरलुंबुथुरनि खोलानिसो बर'फोर बिसोर जे बर' कालचाराव थांनाय काउन्सिल मोनबाय बेखौ जों होबथानो नागिराखै सनितपुर गहपुरनि सिमा हाबनांगौ जों होबथायाखै बरंसो जोङो थांनाय 25 जानुवारियाव 2022 तारिखनि 25 जानुवारियाव बै समनि बाउन्डारि कमिसननि चेयारमेन पिपि भार्मा बिथांखौ लोगो हमनानै जों बुंदों मा संकष्ट पासनै संकष्ट सौदियासिम बड'लेण्डनि बाउन्डारियाव सोजोबनांगौ होननानै जोंनाव रेकर्ड फार्टि दंगासिनो मा मोनसे खोथा बुंलांबाय बिसोर आरो बिएलसिआ जेब्ला एकर्ड खालामो 2003 आव जिखिनि गामि बिजों गामिनि लिस्टखौ एनाक्सार नाम्बार 1 सोदों एकर्डआव दं एनाक्सार 295 भिलेजनि लिस्ट होदों खिन्थु बे एबसु एनडिपि इउबिपिआव जि गोदान सुक्ति खालामदों मा एरिया मा गामिया हाबदेरबावनांगौ बिनि एनाक्सार गामिनि लिस्ट गैया बियो दिनैसो रायजोखौ थगायबाय जागोन नामा जोंबो बिगासिनो दं हाबसिगौमोन बे सानसुमा खुंगौमोना केस होनानै सनितपुर जिल्लानि बर'फ्रा हाबनो मोनला गहपुरा हाबनो मोनला लखिमपुरा हाबनो मोनला बिसा खोथा बुंलाबायदों मानो देखायनो हायाखै एनाक्सारानो गैया आरो मोनसे खोथा बिराद रोखा रायजो राजाफोर 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि साननै सिगां बै समनि फाइनेन्स मिनिस्टार आथिखालनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीआव मोनसे साংবাদিक मेल खुंनानै फंसे बाथ्रा रोखायै बुंखादों साननैसोनि उनावनो बर'फोरजों गोदान मोनसे गोरोबथा जानोसै बिराद गोदान गोरोबथा आरो बे गोरोबथानि गेजेरजों बड'लेण्ड रायजोबो जाया इउनियन टेरिटरि जाया आरो आनडिभिडेड सनितपुर जिल्लानि गंसेबो गोदान गामि हाबा बिनि साननैनि उनाव 27 जानुवारियाव दिल्लीयाव गोदान सुक्ति जाबाय सुक्तियाव सहि लाग्रो मोनानो मालाय थेले प्रेस मिट खुंनानै बुंबावबाय दिनै बिराद मोजां गोदान सुक्ति जाबाय बर'फोरजों आरो बे सुक्तिनि दारा इउटिबि जाया बै समाव इउटिसि जागोन माबा जागोन बिराद गन्दगलमोन ना बिराद फोसावलाबायदोंमोन सेपारेट स्टेट बड'लेण्ड जाया और ओना बड़ो भाई सकले एको भय करियो नालागे
এই শক্তির দ্বারা অবিভক্ত শোণিতপুর জেলা এখনো নতুন গাঁও অন্তর্ভুক্ত নহয় বরঞ্চ আপনাদেরকে নির্ভীকভাবে ফুর্তি খুশি পিকনিক খাবো লাগে হ্যাঁ বম ফুটাবো লাগে বিড়ি খাবো खोथा हानबावदों आरो अनेक रायजो राजा नुबाय खोनाबाय दिनैसो जोंखौ मा दाय होनो नागिरदों बे प्रमदबाबो मोना दिखोनबाबो मोना बे गबिन्दाबाबो मोना बड'लेण्डखौ जोंसो दादों जों लुनाय बे बड'लेण्डखौ सोरबा प्रमद बर' सोरबा दिपेन बर' सोरबा गबिन्द बाबु मावनायखौ फानना जानायनि कुनु गैया कुनु राइट बड'लेण्डनि थाखाय जों सारा जिन्दगी जिबनाव सेक्रिफाइस खालामदों 5000 नोंनि आंनि बिदा फंबाय बिबो बे गावसिनि बेसेन गोसा जिउखौ दान होनानै मुंख्लं जानानै थांबाय 500 जननि बांसिन जोंनि आइ माव बिनारफोर जिनाहारि खालामजादों 1988 नि 27 जानुवारिनि हरसेखालि बिसमुरिनि ओनसोलाव माने मा माने भंका मालिगावआव हरसेनि गेजेराव 12 जन आइजोखौ जिनाहारि खालामदों गेंग्रेब सासे हिनजाव सिख्ला उन्दै सासे 70 बोसोर बैसोनि बुरैखौ बिसोर लासिं सिं दुखुनांथाव बेखायनो आइफोर आफाफोर बर' फिसाफोर बबेया नंगौ बबेया नङा मोजां बिजिरना नाय सनितपुर जिल्लानि बिश्वनाथ जिल्लानि लखिमपुर जिल्लानि बर' फिसाफोरखौ जों खावलायनो लुबैदों बे नेताफ्रा जुदि सोनो गोसो दंमोनब्ला बे बोसोरनि गेजेराव मानो बाउन्डारि कमिसनखौ लांनो हायाखै आरो बाउन्डारि कमिसननि सिगांनि चेयारमेनखौ जों लोगो हमब्लानो बुंदोंमोन जे सानजा मानो थाङाखै बिसोरहा बुंदों सानजा थांनानै जोंहा अधिकार गैया देयर इज नो डाइरेक्शन टु प्रसिड टुवर्ड्स ईस्टार्न बाउन्डारि लिमिट जोंनो होखादों ओमफ्राय इन्टारेस्टिंनि मा जाहैदों बिटिआरआवसो सोनो हाखाब्ला दानिया नै दाखालि जानुवारि मासनि गेजेराव बिश्वनाथ आरो बिनिफ्राय सनितपुर जिल्लानि बर' गामिफोरखौ बड'लेण्ड बर' कालचारेल अट'न'मास काउन्सिलाव सोनो होननानै दिसपुरनिफ्राय WBD डिपार्टमेन्ट जइन्ट सेक्रेटारिया अर्डार हरदों सनितपुरनि डिसि आरो बिश्वनाथ डिसिनो 8 फेब्रुवारिनि गेजेराव लिस्टखौ दाखिल खालामदों उनाव पुलिसफोर दावराव जाबाय लोगो लोगो बे स्टेटखौ उइद्र' खालामफिनबाय नांथ'ला होनबाय दाना 22 फेब्रुवारियाव जोंहा उल्खावगोरा ब्रह्म केबिनेट मन्थ्रिया सनितपुराव थांनानै तेजपुराव डिसिनि बांलायाव मिटिं खुंनानै कनफारेन्स हल मिटिं खुंनानै पन्चायती राजआव हाबग्रायाबा नोंसिनि बे जिल्ला मोननैखौ सोनो हानाय नङा पन्चायती राजआव सोग्रोनांगोन पन्चायती राजआव सोनो थाखायसो एसेबां गहपुरनि मानसिया खेबनै मासाख्रा खालामजाबाय 1983 1989 आव 500नि खम मानसि थैयाखै बहाय गहपुर ओनसोलाव बोरै थगायाखै लासिंसिं दिनै बिसोर बे कसारि काउन्सिलाव सोनो हाया बिटिआरआवसो बिसोर बाद गैखाया एनेक्सारावनो गैया एकर्डआवनो गैया सहिबो गैया रावनिबो दा जुदि बिसोरो सनितपुरसिम बबेबाखे बुङो लखिमपुर जिल्लानि माबाखै गोदो गहपुरनि मासाख्राव एफेक्टेड जानाय सिमुलुगुरि ओनसोल बिनि 15खान गामि सोगोन जों बोरै हागोनसो मा मिजिं पावार दं नै दाख्लैसिम प्रमद बाबुआ बुंगासिनो दंमोन आरो बेनिफ्राय दिपेन बाबुआ हाबो दाबो नोंसिना हाबो मानो बर' कालचारेल काउन्सिलावसो सोनोसै होननानै लिस्ट बिहरनानै स्टे हरदो गभर्नमेन्ट बेथ' रेखाफोरना दा रायजोफ्रा बुजिनांगौ थगायगासिनो दं बिसोरो बेखायनो आइफोराबो इमसनजों थांनानै लाब गैया नोंथांमोननि ओनसोलखौ जायगाखौ सोनो थाखाय थैथां जों दाबो जुजिगासिनो दं बाउन्डारि कमिसननि चेयारमेनखौ 25 जानुवारियाव जोङो 2022 लोगो हमदों बेवहाय जों मेम'रेन्डाम होदों संकष्ट सौरियासिम जानांगौ बर'नि सिमाया मा संकष्ट फार्स्टनि दं बिलाय ओमफ्राय PDFनि आमोलाव मा खालामदों बे गबिन्द बसुमतारी बाबुमोननि पेट्रनेसआव दाना होनाय PDFनि गभर्नमेन्टआ खनखौथ' नार्जारिनि दिन्थिजोबनाय बै समनि BCआव हाबखानाय 523 खान गामिखौ दानख्लाबजोबदों लाजिया बिस्रा मालाया सोनायखौ 523 खान गामिखौ दानख्लाबजोबदों आरो दिनै जोङो गोदो सोना गारबोनाय BCनि बाउन्डारि
BLP नेताफ्रा सोना गालांनाय जे 3079 बिटिडिनि गामि बेखौ दाननानै होनायनि मा राइट बिसा दं बबे रेभिनिउ भिलेजाव बेसेबां हारसा दं बेसेबां नन ट्राइबेल बिदि खोथा गैया once the area is declared as a tribal area बेखौ दाननो मोननाय कुइसन गैया जोंनि नर्थ इस्टआव गासै 10टा अट'नमास डिस्ट्रिक्ट दङ कुनु मोनसे अट'नमास डिस्ट्रिक्टनि बाउन्डारिखौ दानाखै कुनु डिस्ट्रिक्टनि पावार एन्ड फांसनखौ दानाखै बरंस नै 2020 आव 2 आव कार्बि मिलिटेन्टफोरजों गोदान जे एकर्ड जादों बे एकर्ड मथे मा खालामदों माखासे साबजेक्ट गोदान पावार एन्ड फांसन होबावदों रिजार्भ खथानि प्रभिजन गैयाबाबो डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव बिसिनाव रिजार्भ खथानि प्रभिजन दोनबावदों जोंनिखौ आरो दाननोसो नागिरदों बोरै बेखौ सहायनांगौ जाखो देसाय बिराद दुखुनांथाव रायजोफोर असे खोथा बबे बेखौ मोजाङै खोनासं ट्राइबेल बेल्टनि रैखाथिनियाव मा राहा लागोन ओमफ्राय बहायबो मोनसे बाथ्रा बुंनो गोनां दं लेन्ड एन्ड रेभिनिउ मेटाराव अलरेडि 6 शेड्युलनि आर्टिकल 244 साब क्लज 2 नि पेराग्राफ 3b मथे लेन्ड एन्ड रेभिनिउ साबजेक्ट बा डिपार्टमेन्टखौ बिसिनो ट्रेन्सफार खालामखांबाय ट्रेन्सफार जाखांनायनि उनाव बे सेमोनहाय जुलाइ दाननि गेजेराव बिटिडिआव मोनब्रै जिल्लानि सिङाव जेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लक दं एसे होल गरखा जातिफोरखौ नेपाल गरखा नामजों प्रटेक्टेड क्लासाव सोनानै बड'लेण्डनि जुदि एक्जिस्टेन्स सार्भाइभेल बर' जातिनि अस्तित्व एक्जिस्टेन्स सार्भाइभेल बेखौ फोजोबनो थाखाय प्रटेक्टेड सोनांगौ अब्ला बे जोंनि बिटिसिनो होखानाय जितु साबजेक्ट पावार एन्ड फांसन बेखौ एनक्ल'ज खालामनाय जायाखै इट इज शियार भायलेसन अफ द कन्स्टिटिउशनेल प्रभिजन क्लज नाम्बार 7.2 बहाय मा लिरबोदों बिटिआर एकर्डनि क्लज नाम्बार 7.2 आव बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबां हा खास दं मोसौ गुमग्रा गमात दं दैमा दैसा दैब' एरिया दं हा वाटार बडिज दं बिनि मालिकआ दा आसाम गभर्नमेन्ट जासिगोन जाहैबाय देट मिन बड'लेण्डनि सिङावनो एनक्लेभ बानायसै आसामनि एनक्लेभ बेहाय गावसोर इन्डास्ट्रि गायसननाय गुबुन जातिनि मानसिफोर सोबो गावसोरनि इस्सानि खोथासै आरो बोरै जाखो बेयो बिराद दुखुनांथाव आसोल बाथ्राफ्रा बेफोरसो दा बेफोर जिनिसखौ असे खोथाखौ जोंनि आइ आफारा जोंसो खिन्थानो गोसो गैया आरो जोंखौबो खिन्थानो गोसो गैया दा खोनानो मोन्दों गाबोननिफ्राय ना दिनैनिफ्राय एखे हाजार हान्ड्रेड इउटुब चेनेलनि मानसिखौ बायजोबनानै भारा लानानै गामि गामि हाबनानै इन्टारभिउ लाहोगोन जाहैबाय जोंनि एगेन्सै आरो बिटिआर थांना था होननानै आरोखि जबरदस्ति अराय दै लोङिखौ दै लोंसो मोननो नागिरदों दा बे प्रमद बाबुमोना बे दिपेन बाबुमोना लासिं सिं दाबो समय दं गावखौ रेक्टिफाइ खालामनायनि जोंहा नांलाय खमलाय खालामनो गोसो गैया बर' जाति बिराद सुसाइड जाति सोद्रोम जाति सान्थिखौ मोजां मोनग्रा जाति थांनाय 30-40-50 बोसोराव दावहा नांबाय गावजों गाव थैबाय मालायजोंबो बुथारजों बेसेबां थैबावनो बेसेबां असान्ति खालामदावोफालाय दा बे असान्तिनि दाबानाव फोजोबनानै जाहाथे बड'लेण्ड ओनसोलाव खुनु दिन डेभेलप जाया आउट अफ फ्रास्ट्रेसन बड'लेण्ड बिदायखौ गारो बे खायदाजों दा खालामगासिनो जों मोनसे एग्जाम्पल होनो हायो आइ आफारा जिल्लाफोर 15th सेन्चुरिनि आर्लि पार्टआव आमेरिकाखौ इउर'पियाननिफ्राय थांनानै कल'नाइजारफ्रा नेटिभ इण्डियान रेड इण्डियानफोरखौ जेरै गोसो दावहा नांनानै बायदिसिना गाज्रि बुद्धिजों बुथारनानै दावहाव सिथारनानै बायदिसिना बेराम रानना हैनानै गोसार होनानै बिसोरखौ फोजोबजोबनानै जे खारबा जे खरसा खालामदों जोंखौबो दिनै बे फ्रि इण्डियानि सिङाव जिखिनि मुसासे बर' फिसाफोर ट्राइबेल दं जों फोजोबनो बे रोखोम लाहार फाहार खायदाफोरखौ खालामो बेखौ जों स्ट्रंलि कन्डेम खालामो जोङो गोरलैयाव जेंना गैया बेखायनो जोङो भारत गभर्नमेन्टखौ दाख्लै जानुवारिनि 1 तारिख जानुवारि 27 तारिखआव जोङो दिल्लीसिम प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टारनो क'क्राझारनि डिसिनि थ्रुयै मेम'रेन्डाम रिमाइन्डार हरनानै जों बुंदों जे एन्टायर बड'लेण्ड स्टेटहुड इस्युनि सायाव फ्रेश पलिटिकेल डायलग इमिडियेटलि फज'नांगौ जाहाथे बड'लेण्ड इस्युआ वान्स फर अल जुगामियै जाहाथे सुस्रांजायो आरो जोंनि डिमान्डआ जोंनि आबदारा बेनो
बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी, इउनाइटेड चिरां दुवार एफसी, चिलं लाजं एफसी आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसी, 26 मार्च खालि शिलं लाजं एफसी आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसी आरो शिलं लाजं एफसी, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसी, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी आरो शिलं लाजं एफसीनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।